हेलौ नागिरि लोगो नोंथांमोन नोंथांखौ गासैखौबो आंनि चेनेलाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय। दा आं नोंथांमोननि थाखाय मोनसे इम्परटेन्ट आपडेट्स लानानै फैदों। नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। दा बे आपडेटआनो जाहैबाय जोंहा अरुण'दयनि सोमोन्दैहाय जों बे भिडिअआवहाय सावरायगोन माखासे मिथिनो गोनां बाथ्राफोर। दा जोंहा अरुण'दय जायनाखि 3.0 बिनि एप्लाइ प्रसेसा दा सोलिथ'वाखै। नोंथांमोनहा थांनाय सिगां समफोरावहाय नोंथांमोनहा जानो हागौ नोंथांमोनहा गामि गामि पन्सायत एरियाफोरावहाय फर्म साबमिट लाखिनाय, डकुमेन्ट साबमिट जमा खालामनाय बेबायदि हाबाफारि लादोंमोन। दा थेवब्लाबो जोंहा अरुण'दयनि 3.0नि फर्मानो सफैयाखै, जेब्ला जोंहा बेनि एप्लाइ प्रसेसआबो दासिमबो जायाखै। नोंथांमोना बेखौ क्लियार जाबाय लोगोफोर। दानिया जों नेक्स्ट स्टेपाव थांनि। दा जोंहा अरुण'दयनि माखासे डकुमेन्ट्स, जायनाखि अरुण'दय एप्लाइ खालामनाय समावहाय जोंहा मा डकुमेन्ट्सनि गोनांथि जायो, बे डकुमेन्ट्सफोरखौहाय नोंथांमोनहा होनो गोनां जायो। दा बे डकुमेन्ट्सफ्रा मा जाबाय, जोंहा आधार कार्ड, पेन कार्ड, भटार कार्ड, नोंनि जानाखि डकुमेन्ट्स दं, बेजों लोगोसे रेशन कार्डआ नोंना इम्परटेन्ट जाथारगोन दै लोगोफोर। रेशन कार्डखौ होफाथारनांगोन। रेशन कार्ड गैयाब्ला नोंथाङा अरुण'दय 3.0खौ मोननाय नङा, एप्लाइ खालामनोबो हानाय नङा। दा बेजों लोगोसे जोंहा गोबां खोनादोंमोन, गोबां मिथिनो मोनदोंमोन जे BCDC सार्टिफिकेट, गावबुरा सार्टिफिकेट, इनकाम सार्टिफिकेट नांगौ होननानै, आरो बेफोरखौहाय गोबाङानो कालेक्सन खालामनानै हैदोंमोन नङा होमबा लोगोफोर। बेनिफ्राय इनकाम सार्टिफिकेट, गावबुरा सार्टिफिकेटनि नामाव जायफोर फर्म साबमिट लाखिग्रा, जायफोर मानि डकुमेन्ट्स साबमिट लाखिग्रा, डकुमेन्ट्स कालेक्सन खालामग्रा, बिथांमोनहा गोबाङानो सोरबा 150, सोरबा 200, सोरबा 300सिम लादों आरोखि। दा बिथांमोननि सायावहाय जोंहा नैबे मोनसे निउस मिडियानि गेजेरजों जायनाखि आसामनि CM हिमन्त बिश्व शर्मा, बिथाङाहाय मा बाथ्रा बुंदों, गिबियावनो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना लाग्रोदो। भिडिअखौ स्किप खालामाजासे नाय, अब्लासो नोंथांमोनहा मोजाङै बुजि मोनगोन बिथाङा मा बिबुंथि लाखिदों आरो मा होनदों बिथाङा। दा नोंथांमोनहा भिडिअखौ सिगाङाव नायग्रोदो आरोखि। आं नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअखौ ससे क्लिप खालामना होग्रोनोसै। আমি সকলো কথাতে গাঁওবুঢ়াৰ সাৰ্টিফিকেট ল'ব লাগে, মৌজাদাৰৰ সাৰ্টিফিকেট ল'ব লাগে, কিন্তু ৰেচন কাৰ্ডখন হাতত থকা মানে এইটো প্ৰমাণ হয় যে মোৰ বাৰ্ষিক উপাৰ্জন 4 লাখ টকাতকৈ কম। এতিয়া বহুত মানুহে অৰুণোদয়ৰ বাবেও গাঁওবুঢ়াৰ সাৰ্টিফিকেট বিচাৰি আছে। মই আপোনালোকক এটাই কথা কৈছো যে অৰুণোদয়ৰ কাৰণে গাঁওবুঢ়া মৌজাদাৰৰ কোনো সাৰ্টিফিকেট নালাগে, মাত্ৰ ৰেচন কাৰ্ডখন দেখুৱালেই হ'ব। কোনোবা জাগাত সাৰ্টিফিকেটৰ নামত 30 টকা লয়, 50 টকা লয়, 100 টকা লয়। এইবিলাক মই ভাল নাপাওঁ, আৰু সেইকাৰণে আজিৰ সভাতে মই কৈ দিছো যে ৰেচন কাৰ্ড থাকিলে কোনো গাঁওবুঢ়াৰ আমাক সাৰ্টিফিকেট নালাগে, কোনো মৌজাদাৰৰ আমাক ইনকাম সাৰ্টিফিকেট নালাগে। এতিয়া খুজি আছিল নেকি ইয়াতে? আজিৰ পৰা আপোনালোকক নালাগে, তেনেকেই পাব। ইয়াৰ পিছত ৰেচন কাৰ্ডখন থাকিলে কি লাভ হয়? আপোনালোকে জানে যে প্ৰত্যেক বছৰ আমি ল'ৰা ছোৱালীক কলেজত বিনামূলীয়া এডমিশ্যন দিওঁ। এতিয়া বিনামূলীয়া এডমিশ্যন দিয়াৰ কাৰণেও কলেজে কয় যে এখন ইনকাম সাৰ্টিফিকেট লৈ আহক। এতিয়া আমি কলেজবিলাকক কৈ দিছো যে ৰেচন কাৰ্ডে লাষ্ট সাৰ্টিফিকেট, ইয়াৰ ওপৰত আৰু একো সাৰ্টিফিকেট নালাগে। ৰেচন কাৰ্ডখন দেখুৱালে আপোনালোকে কলেজত বিনামূলীয়াকৈ এডমিশ্যন দিব। এতিয়া মই আৰু এটা কথা ক'ব খুজিছো, এইটো নতুন। ৰেচন কাৰ্ডত প্ৰধানমন্ত্ৰী মোদী ডাঙৰীয়াই আমাক 5 কেজিকৈ বিনামূলীয়া চাউল দিয়ে। আমি প্ৰত্যেক মাহত আমি 5 কেজি চাউল বিনামূলীয়াকৈ পাম। এইবাৰ আমি
যদি সকলো ঠিকে থাকে মই চেষ্টা কৰিছো যে বিনামূলীয়াকৈ নহলেও বিনামূলীয়া দিবৰ কাৰণে ইমান টকা মোৰ লগত নাই কিন্তু বিনামূলীয়াকৈ নহলেও ৰেচন কাৰ্ডত দালি আৰু চেনি আমি সুলভ মূল্য দিয়াৰ বাবে ব্যৱস্থা লম অৰুণোদয় আঁচনি পাবৰ কাৰণে আমাৰ ঘৰত এখন ৰেচন কাৰ্ড থাকিব লাগিব এতিয়া আজি যিসকলে ৰেচন কাৰ্ড পালে তেওঁলোকে এতিয়া নিজৰ নাম অৰুণোদয় আঁচনিৰ বাবে গাঁও সভাত তেওঁলোকে দিব পাৰিব যদি ৰেচন কাৰ্ড নাথাকিলেহেঁতেন তেওঁলোকে অৰুণোদয় আঁচনি নাপালেহেঁতেন সেই কাৰণে আমি ততাতয়াকৈ যিসকলৰ ৰেচন কাৰ্ড নাই তেওঁলোকক আমি ৰেচন কাৰ্ড দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিলো এতিয়া ৰেচন কাৰ্ডখন পালে অৰুণোদয় পোৱাৰ ৰাস্তা মুকলি হয় লগতে ৰেচন কাৰ্ডখন পোৱাৰ লগে লগে প্ৰধানমন্ত্ৰীৰ আয়ুষ্মান ভাৰত মুখ্যমন্ত্ৰীৰ আয়ুষ্মান অসম এই দুটা আঁচনিৰ জৰিয়তে আমি মেডিকেল কলেজ নাৰ্ছিং হোমত চিকিৎসাৰ বাবে বছৰি 5 লাখ টকালৈকে আমি বিনামূলীয়া চিকিৎসা পাব পাৰো আমাৰ ঘৰত যদি আয়ুষ্মান ভাৰতৰ কাৰ্ডখন নাই তথাপিতো হস্পিটালত যদি আমি ৰেচন কাৰ্ডখন দেখুৱাও ৰেচন কাৰ্ডখন দেখুৱালে বছৰি 5 লাখ টকালৈকে আমি বিনামূলীয়া চিকিৎসা এটা পৰিয়ালে আমি লাভ কৰিব পাৰিম আগতে ৰেচন কাৰ্ডত অকল আমি চাউল পাইছিলো কিন্তু এতিয়া আমি ৰেচন কাৰ্ডত অৰুণোদয় পালো আৰু আমি ৰেচন কাৰ্ডখন দেখুৱালে আমি মেডিকেলত 5 লাখ টকালৈকে বিনামূলীয়া আমাৰ পৰিয়ালটোৱে বছৰি চিকিৎসা পাব পাৰিব दा बेनोमोन आरोखि ना बिथां जोंना मा जायनाखि आसामनि CM चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाहाय मा बिबुंथि होखो मा बिबुंथि लाखिखो बिथाङा बुंदों जे जोंहा रेशन कार्ड थाब्लानो जोंहा अरुणोदय 3.0 खौ मोनगोन एप्लाइ खालामनो हागोन जोंहा गावबुरा सार्टिफिकेट BCDC सार्टिफिकेट बिनिफ्रायहाय जोंहा इनकाम सार्टिफिकेटनि जेबो गोनांथि गैया जोंहा मा खालिबोल' रेशन कार्ड थाब्लानो जोंहा एप्लाइ खालामनो हागोन होननानै बिथाङा दा फोसावना होबाय आरोखि दा नोंथांमोना क्लियार जाबाय बिनिफ्राय बिथाङा मा बुंबावदों बेजों लोगोसे बिथाङा मानि मा होनदों बिथाङा जायफोरनाखि अरुणोदयनि मुङावहाय फैसा जादों डकुमेन्ट्स लायै जायफोरा इनकाम सार्टिफिकेट गावबुरा सार्टिफिकेट BCDC सार्टिफिकेटनि मुङावहाय जायफोराहाय फैसा कालेक्सन खालामदों फैसा लाखिदों बिथांमोननि सायाव बिथाङा मा बुंदों बिथांमोननि खामानि मावनायखौ बिथाङा मोजां मोनाखै होननानै बुंदों नोंथांमोना मोजाङै बुजिखाबाय नङा होमबा बिथां बुंनाय निउस मिडियानि गेजेरजों बुंनाय माखासे गोबां खोथाखौहाय बिथाङा बिथांमोननि खामानि मावनायखौ साबजायाखै होनदों हामजायाखै मोजां मोनाखै थारमाने बिनिफ्राय रेशन कार्डनि जोहैहाय बिथाङा मा होनलांखो नोंथांमोनाथ' गासैबो बुजिखाबाय जानांगौ बिथाङा रेशन कार्डनि जोहैहाय बेसेन नाङालासे माइरं होगासिनो दं बेबायदि होननानै बुंदों आरो होलांबाय थागोन होननानै बुंदों ओमफ्राय आयुष्मान कार्ड दङब्ला बिथाङा रेशन कार्डनि जोहै बेसेन नाङालासे 5 लाखसिम बोसोराव देहा फाहामथायनि रेहाय मोनगोन सुबिदा मोनगोन होननानै बिथाङा बुंदों बेनिफ्राय आरो बेजों लोगोसे बिथाङा मा होनना बुंबावदों मानि फैसा नाङालासे रेशन कार्डनि जोहैहाय कलेज स्कुलफोरावहाय फ्रि एडमिशन होगोन आरो होबोगासिनो दं बेबायदि होननानै बिथाङा बुंदों आरोखि दा नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायनानै बुजिखाबाय जानांगौ बिथां बुंनाय माखासे खोथाफोरखौहाय दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आरो नोंथांमोनहा बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामनानै होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो बेनिफ्राय नोंथांमोना जोबथारनायाव आंनि मोनसे रिक्वेस्ट नोंथांमोना चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामना ला जाहाथे बेबायदिनो गोदान अपडेट्स बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा मोनबाय थानो हायो।